BPF दंबावो नामा दाबो जोंथ' माथो दाउब' खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौबो बरायबावनाय जाहैबाय दिनै गोबावनि उनाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ' लानानै फैदों बे भिडिअ'आव जोङो मोननैसो बाथ्रानि सोमोन्दै रायज्लायगोन नोंथांमोना दिनै मानि सायाव भिडिअ' जागोन नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ जोङो अब्ला दिनैनि भिडिअ'खौ जागायलांसिगोन दिनै जोङो निउस मिडियाफोरनि गेजेरजों जोंनि बिटिआरनि हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारीखौ ओरैबायदि बाथ्रा बुंनाय जोङो नुनो मोन्दों बिथाङा जि बेरेखा दोलोनि BPF हान्जा बे BPF हान्जाखौ मुङावल' BPF दलनि नामाव हाग्रामामहिलारी हारसिंल'सै गोबां दैदेनगिरिफ्रानो दिनैहाय BPFनि जेननायखौ नुनानै BPFनि जि जाफुंसारनो हायैखौ नुनानैहाय गावसिनि UPPL दोलोआवहाय जगदान होफैजोब्बाय होननानैहाय बिथाङा बुंदों गतिके बिनि जा राव बे रावा बेसेन गैयै मोनसे रावसो गावनि मानसिफोरखौ थगायनानै बेहा खुगायावनो थगायग्रा सर' दंखायो नालाय गतिके बे बाथ्राखौ बे बुंखागोन खिन्थु दिनैनि समाजा हाग्रामा बायदि निष्ठुर गोसोनि मानसिखौ बिटिआर समाजा मालाबाबो नागिरजाया BPF दंबावो नामा दाबो जोंथ' माथो दाउब' बास्रिनाय बायदिसो नुबाय BPF दोलोनि मानसिफ्रा दिनै UPPL दोलोआव एबा गुबुन गुबुन दोलोआव थांजोब्बाय नामा दिनै BPF दोलोआ जोबस्रांनायनि लामायावसै नामा जोङो नुनो मोन्दों गोबां थांनाय सानफोरावबो माखासे BPFनि दैदेनगिरिफ्रा UPPL दोलोआवहाय जयनिं जानायखौ जोङो नुनो मोन्दों नाथाय UPPL दोलोनि दैदेनगिरिफ्रा सासेबो नागारनानैहाय गुबुन दोलोआव थांनायखौ जोङो नुनो मोनाखै दिनै बेबायदिनो दैदेनगिरिफ्रानो नागारनानै थाङोब्ला दिनै गोबां पाब्लिकफोरनि गेजेरावहाय सन्देह फैगोन थारैनो BPF दोलोआ जोबस्रांनायनि लामायाव नामा बेखौ नोजोर बोनानै जोङो बुंनो हायो एबाराव BPF दोलोआ सरखार दाफिनगोन ना दाफिना नुनो मोनो गावनि जि सार्थ गावनि लुबैनाय हास्थायनाय बेखौ जाफुंहोनो थाखाय बयबो मानसियानो नाजायो जाय दोलोआव देरहानाय गैया जाय दोलोआवहाय जेब्लायबो जेननायल' बे दोलोआव थाबाय थानानै खामानि मावबाय थानो बाबाय नामा दिनै गोबां BPFनि दैदेनगिरिफ्रा जोङो सिगांनि BTC इलेक्सननि जि रिजाल्ट बेखौ नायोब्ला जोङो नुनो मोनो दिनै गोबां BPFनि दैदेनगिरिफ्रा देरहादोंमोन नाथाय बिथांमोना सरखार दानो हायैलाय बिथांमोना गुबुन दोलोआवहाय बारस्लायजोबनायखौ जोङो नुनो मोन्दों जुदि BPF दोलोनि बै दैदेनगिरिफ्रा गुबुन दोलोआव बारस्लायामाथिन बे 5 बोसोरखौ थाबाय थायोमोनब्ला मोनसे दोलोआवनो निस्सय BPFआ बेबाराव सरखार दागौमोन दाबो जोङो बुंनो हाया नाथाय जोङो खोनायो निउस मिडियानि गेजेरजों गोबां दैदेनगिरिफ्रा दिनै BPF दोलोखौ नागारनानै गुबुन दोलोआव थांनाय जुदि बेबायदि दैदेनगिरिफ्रा नागारनानै थाङोब्ला मोनसे दोलोआ लोरबां जानानै फैयो जुदि लोरबां जायोब्ला बियो देरहानो थाखायहाय खस्थ' जायो सिगाङावनो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाग्रो लोगोफोर बिनि उनाव जोङो बे भिडिअनि सोमोन्दै जोङो रायज्लायलांगोन नाथाय जोङो सिगांनि UPPLनि दैदेनगिरिखौ जोङो नुनो मोन्दों बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा गोबां नांथाबबाय थादों गोबां जुजिबाय थादों नाथाय जोबथारनायाव बिथांमोना 2020 मायथाइयाव बिथांमोना सरखार दाफुंनानै सरखार सालायनो हादों थिग बेबायदिनो BPF दोलोनि माखासे दैदेनगिरिफोरनाव धोरस' गोसोआ थायोमोनब्ला बिथांमोना दिनै जाफुंसार जानो हागौमोन गुबुन फारसे जुदि BPF सरकारा सरखार दाफुङोब्ला बिथांमोना कच राजबंसि आरो आदिबासिफोरनो ST होनायाव बिथाङा मदद होगोन होननानै दिनै ससियेल मिडियाफोरनि गेजेरजों फोरमायनानै होदों रायजोफोर नोंथांमोना बेनि सायाव मा बुङो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायनो हागोन एसेनोसै लोगोफोर होमब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ फर वाचिं बिथांनि सायाव दानिया फैदो बिदिब्ला माबे हारिफोरनि बिथाङा ST होयोब्ला आबुङै मदद होगोन जों बिथां बुंनायफ्रा एबा हाग्रामामहिलारी